खुलुमबाय। आंनि मुङा मिस त्रिसुरानि बाग्लारि। आं गु थाखोनि फरायसुलि। जोंनि फरायसालिनि मुङा लामिं बर' मिडियाम हाइ स्कुल। जों दिनैनि बे 2025 मायथाइनि विकसित भारत मेराथनाव बाहागो लादों। जोंनि हान्जानि मुङा नामसारि आरो जोंनि प्रजेक्टनि मुङा भकेल फर लकेल। बेनिनो साब टपिक फिउचार रेडि स्किल, बेनिनो सिङाव green powering green powering a sustainable future। आं दायो बेनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जों बेवहाय बार सक्तिनि हेफाजाबै मोब्लिब दिहुनदोंमोन आरो ट्रान्सफर्मारबो बहायदों फोथाराव आरो बेनि मददजों फोथाराव दै रोगादों आरो आबाद मावदों। दायो बेनिनो माखासेखौ आंनि लोगोआ फोरमायना होसिगोन। खुलुमबाय, आंनि मुङा मिस सरगियारि। आं बार सक्तिनि बागै फंनैसो बुंनो नागिरदों, जेराव जों बार सक्तिखौ बाहायनानै मोब्लिब दिहुनो। मोब्लिब दिहुननो थाखाय बारमिलनि गिदिंखन खारथायखौ मोब्लिब जेनेरेटर टारबाइनखौ फिदिंनो बाहायनाय जायो। मोब्लिबखौ ट्रान्सफर्माराव जयै लाखिना जों नांगौमानि बाहायनो हायो। बियो जोंखौ जेबो खहा खालामा। बियो बाराव गुबुंले खालामा, जेराव बाराव थानाय कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा खम जायो। बार सक्तिखौ बाहायनानै मोब्लिब दिहुननायाव गामियारि सुबुंफोरनि मदद जादों।